खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आङो एग्जिट पल होनो थाखाय सिगांबोदों। एप्रिल दाननि 9 खालाराव जालांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथायखौ मोननो थाखाय गेजेराव सानसेनिबो सम गैबावलिया। 20 घन्टासोनि उनावनो सोरनिबा दोलोनि मिनिनाय, रंजा खुसि आरो सोरनिबा दोलोनि 5 बोसोरनि थाखाय जोबथा मिनिनाय। सोर बिजाथिया देरहानानै एमएलए नि मासियाव जिरायनो मोनगोन? गोसोआव दुब दुब मोनगासिनो देरहागोन ना जेनगोन। गोबाङानो गोबां बुंदों आं देरहागोन, जोंनि दोलोआ देरहानाया रोखा। गोबां सानखोलाय सानख्लायलाय सानखान्थि। नैबे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंथि खालामो राजखान्थि दैदेनगिरिफोरा, रायजो राजाफोरा। मानोना खौरांगिरिफोरा गोरलैयैनो मोनफ्रोमबो दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव बाहागो लाबोदों। मानोना खौरांगिरि माने उदां। खौरां फोसावगिरिफोराबो गावबा गावनि चेनेलफोराव बिसायख'थि फिथायनि सोमोन्दै एग्जिट पल फोसावगासिनो गावबा गावनि मोनदांथिजों। फै जों नोंथांमोननो सोरनि टेलिभिजन चेनेला आरो सोरनि पर्टेल चेनेलफोरा माबायदियै माबे बियाबाव सोर बिजाथिया देरहागोन बेखौ मोनथिहोनि। आसामाव गासै मोन 126 बियाबाव बिसायख'थि जालांदोंमोन। बे मोन 126 बियाबाव सोरनि दोलोआ बांसिनै मासि लानानै सरकार सामलायनो हायो बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। आसामनि सिङाव थानाय बिटिआर ओनसोलाव गासै मोन 15 बियाबाव बिसायख'थि जालांदोंमोन। मोन 15 बिसायख'थिनि गेजेराव सोरनि दोलोआ बांसिन मासि मोननो हायो बेखौ जों नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोननि सिगाङाव जोङो एग्जिट पलखौ देखायगोन। सोरनि टेलिभिजन चेनेला माबायदि एग्जिट पल होदों आरो सोरनि पर्टेल चेनेलफोरा माबायदि एग्जिट पल होदों नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायगोन। गिबियाव आङो टेलिभिजन चेनेल निउज लाइभनिखौ नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायनो थाखाय आखायाव लादों। गिबियावनो गसाइगावआव बिपिएफ, दतमा बिपिएफ, क'क्राझार बिपिएफ, बावखुंग्रि बिपिएफ बे जाबाय निउज लाइभनि एग्जिट पल। सिडली चिरां बिपिएफ, बिजनी इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव 50-50, मानास बिपिएफ, बाक्सा बिपिएफ, भेरगाव बिपिएफ, अदालगुरि बिपिएफ, माजबाद बिपिएफ, पर्बतजरा कंग्रेस, तामुलपुर इउपिपिएल, गरेस्वर बिजेपि, टंला बिजेपि बे जाबाय निउज लाइभनि मोनसे एग्जिट पलमोन। बेनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायगोन बड'लेण्ड मिडिया नेटवर्क। बे बड'लेण्ड मिडिया नेटवर्कआ माबायदि एग्जिट पल होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायगोन। इउपिपिएलआ मोनस्नि मासियाव देरहानायनि सम्भावना दङ होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिपिएफआ मोनद', बिजेपिआ मोनसे आरो कंग्रेसआ मोनसे बेखौ फोरमायदों बड'लेण्ड मिडिया नेटवर्कआ। बेनि उनाव आरो नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायबावगोन बड' लाइभ 24आ माबायदि एग्जिट पल होदों नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायसिगोन। बिथांमोना होदों बिपिएफआ 10 जन देरहानायनि सम्भावना दङ होननानै बड' लाइभ 24आ होदों आरो बिजेपिखौ मोनथाम देरहानायनि सम्भावना दङ आरो इउपिपिएलखौ मोननै। बे जाबाय बड' लाइभ 24नि एग्जिट पल। बेनि उनाव नोंथांमोननो जों फोरमायगोन एग्जिट पल एनबिएनएन निउजनि एग्जिट पलखौ नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायगोन। बिथांमोना होदों बिपिएफखौ 11 जन देरहानायनि सम्भावना होदों, 11 जन बिपिएफ। इउपिपिएलखौ मोनसेल' देरहानायनि सम्भावना होदों, बिजेपिखौ मोननै आरो कंग्रेसखौ मोनसे। बे जाबाय एनबिएनएन निउजनि एग्जिट पल। बेनि उनाव फैगोन बड'सा निउज चेनेल। बे माबायदि एग्जिट पल होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायगोन। बिपिएफखौ मोन8 देरहानायनि सम्भावना होदों बिपिएफखौ बड'सा चेनेला। बेनि उनाव इउपिपिएलखौ मोन5 देरहानायनि सम्भावना होदों। बेनि उनाव बिजेपिखौ मोनसे, कंग्रेसखौ मोनसे। बे जाबाय बड'सानि। बेनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायसिगोन डिटिएन निउजनि एग्जिट पलनि बायदिब्ला बिथांमोना फोरमायथिदों बिपिएफखौ मोन5निफ्राय 7थासिम देरहानायनि सम्भावना होदों बिपिएफखौ। बेनि उनाव इउपिपिएलखौ मोन6निफ्राय मोन9 देरहानायनि मोनसे सम्भावना होदों इउपिपिएलखौ बे डिटिएन निउज चेनेला। बेनि उनाव होदों बिजेपिखौ मोननै देरहानायनि सम्भावना होदों, कंग्रेसखौ मोनसे। बे जाबाय डिटिएन निउजनि। बेनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव
जों फोरमायबोगोन बिटिआर इनसाइडआ माबायदियै एग्जिट पल होदों नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायसिगोन। बिजेपिखौ मोनसे देरहानायनि सम्भावना होदों, इउपिपिएलखौ 6, बिपिएफखौ 7, कंग्रेसखौ 0 होदों, आदार्सखौ 1 होदों। बेनि उनाव फैगोन आर'नाइ खौरां 24। आर'नाइ खौरां 24आ माबायदि एग्जिट पल होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायसिगोन। आर'नाइया होदों बिजेपिखौ 1निफ्राय 2 देरहानायनि सम्भावना दङ होननानै बिथांमोना फोरमायथिदों आरो बिपिएफखौ 6निफ्राय 5नि गेजेराव बा 5निफ्राय 6नि गेजेराव देरहानायनि सम्भावना होदों बिथांमोना। बेनि उनाव इउपिपिएलखौ 6निफ्राय 7 देरहानायनि सम्भावना होदों, 6निफ्राय 7। आर'नाइ खौरां 24नि एग्जिट पल बायदिब्ला इउपिपिएलआ 6निफ्राय 7 आरो कंग्रेसआ 1, आदार्स 1। दानिया जोंनि बड'लेण्ड रादाब बिजोंनि गेजेरजोंबो जों एग्जिट पल नोंथांमोननि सिगाङाव जोङो होनो थाखाय सिगांबोदों। जोंनि बड'लेण्ड रादाबनि एग्जिट पल बायदिब्ला माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायसिगोन। पर्बतजरा जोंनि बायदिब्ला पर्बतजरायाव कंग्रेसआ देरहागोन, मोनसे देरहानायनि सम्भावना दङ। गसाइगावआव बिपिएफ देरहानायनि सम्भावना दङ बड'लेण्ड रादाबनि बायदिब्ला। दतमायाव बिपिएफ देरहानायनि सम्भावना दङ। क'क्राझाराव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव एसे फारागथिया थालायगोन, बे एसे बांद्राय कनफार्म नङा। बे क'क्राझारनिया बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव एसे फारागथिनि गेजेराव थालायगोन। बे बावखुंग्रियाबो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव एसे फारागथिया थालायगोन। बिजनीआव इउपिपिएलआ देरहानायनि सम्भावना दङ। सिडलीआव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव एसे एनै फारागथिया थालायगोन। सिडलीआव मानासआव इउपिपिएलआ देरहानायनि सम्भावना दङ। बाक्सायाव इउपिपिएल देरहानायनि सम्भावना दङ। तामुलपुराव इउपिपिएल देरहानायनि सम्भावना दङ। भेरगावआवबो इउपिपिएलआनो देरहानायनि मोनसे सम्भावना दङ। टंलायाव बिजेपि देरहानायनि सम्भावना। अदालगुरियाव इउपिपिएल देरहानायनि सम्भावना दङ। माजबादआव बिपिएफ देरहानायनि सम्भावना दङ आरो गरायसराव बिजेपिआ देरहानायनि सम्भावना दङ। बे जाबाय जोंनि बड'लेण्ड रादाबनि मोनसे मोनदांथिनि गेजेरजों मोनसे एग्जिट पल नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिदों। दानिया नोंथांमोना गाबोन 20 घन्टासोनि गेजेरावनो गाबोन नोंथांमोना क्लियार रिजाल्टखौ मोननो हागोन। सोर बिजाथिया माबे बियाबाव सोर बिजाथिया देरहानानै एमएलएनि मासियाव जिरायनो मोनगोन। जोबथा रिजाल्टखौ गाबोन एबा 4 खालार खालि मोननो हागोन। बेवहायनो नोंथांमोना मोनसिगोन जे सोर बिजाथिया माबे बियाबाव देरहानानै एमएलएनि मासियाव जिरायनानै बा दिसपुराव थांनानै गावनि ओनसोलनि गावनि बियाबनि रायजो राजाफोरनि जौगानायनि फारसे खामानि मावनो मोनहैनो थाखाय खाबुखौ मोनगोन। बेखौ जोङो गाबोन रोखा मोनसिगोन। एसेनोसै।